Hello friends, welcome back to Gwrlwi channel. In the future tense part 3 video जों नोंथांमोनजों सावरायगोन future perfect tense. Future perfect tense खौ जों बानायनोब्ला मा फर्मेशननि गोनांथि जायो बेनि सोमोन्दै सावरायगोन। बेजों लोगोसे जों future tense खौ बबे समाव इउज खालामो बेनि जों पुरा नलेजखौ नोंथांमोननो दिनै फोरोंनाय जागोन। दा जों गोबाव खालामालासिनो जों टपिकनि फारसे आगान सुरनोसै। दा नोंथांमोना गिबियावनो नोंथांमोनखौ आं सोंलु लुबैयो future perfect tense बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो? नोंथांमोना जा बुजिदों बेखौ कमेन्ट्सआव लिरना हरनो हागोन आरो जायफोर बुजियाखै आं बिथांमोननि थाखाय बुंनानै होनो लुबैयो जे फिउचार पारफेक्ट टेन्स माने बबेबा मोनसे भार्बनि खामानिया इयुनाव सोलिगोन आरो सोलिनानै बबेबा मोनसे समाव जोबहैगोन। बे ओंथियाव जोङो फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बुंनाय जायो आरो एबा बेबायदि ओंथियाव जोङो फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। दा जों फिउचार पारफेक्ट टेन्सनि बेवहाय मोननैसो फर्मेशन आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होनो नागिरदों। जों जायखिजाया टेन्सनि बेलायाव बुङोब्ला मोनफा मोनफा बयहाबा आलादा आलादा फर्मेशन थायो। थिग बिदिनो फिउचार पारफेक्ट टेन्सआबो गाव मोनसे आलादा फर्मेशन दङ। बे जाबाय दा एफार्मेटिभ फर्मेशन। गिबियाव नोंथांमोना नुनो मोनदों एफार्मेटिभ फर्मेशन। बेवहाय साबजेक्टजों लोगोसे सेल उइल जागोन आरो बे सेल उइलनि जायगायाव हेभ जागोन आरो बेनि उनाव भार्ब थ्री जागोन। जों भार्ब थ्री माने मा? भार्बखौ जोङो पास्ट पार्टिसिपल फर्मआव लिरनो नांगोन आरो बेवहाय नोंथांमोना अबजेक्ट नुनो मोनदों। अबजेक्ट माने जायखिजाया भार्बनि उनाव बे जगोन जायखिजाया बाथ्राफोरा जनो हायो बेवहाय। दा जों मोनसे एग्जाम्पल लानोसै। एग्जाम्पला जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों शी विल हेभ रिड ए बुक। थामहिनबा गिबियाव मा थाखो? साबजेक्ट फैबाय। साबजेक्ट जों शी जों मा जयोमोन बेखौ जों सिगांनि भिडिअफोराव जायफोर फरायसा बिथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायाखै बिथांमोना नाय, अब्लानो बुजिगोन। शी जों विल जयो। मानि थाखाय विल जखो? बे थार्ड पार्सन जानायनि थाखाय जोङो साबजेक्टजों विल फज'नो गोनां जादों। बेनिफ्राय हेभ फैबाय। बेनिफ्राय जों फरायनायनि भार्ब थ्रीया मा जागोन? रिड जागोन आरो जोबथारनाय अबजेक्टआ जाबाय ए बुक। बेनिफ्राय जोङो बे एग्जाम्पलखौ जोङो नेगेटिभ खालामनांगौ। अब्ला माबायदि खालामो? दा बे नेगेटिभ खालामनाय इनफरमेशना जाबाय जों सेल उइलनि जायगायाव सेल उइलनि उनाव नट फज'नानै जों नेगेटिभ खालामनो हायो। दा बेनि फर्मेशना जागोन साबजेक्ट सेल उइल प्लास नट प्लास हेभ प्लास भार्ब थ्री प्लास अबजेक्ट। दा नैबे फर्मेशनखौ नायै नायै जोङो बे गोजौनि एग्जाम्पलखौ नेगेटिभ फर्मआव सोलायनो हागोन। दा बेनि जाबाय गोजौनि बाथ्रानि नेगेटिभ सेन्टेन्स शी विल नट हेभ रिड ए बुक। दा बे जाबाय। बेनिफ्राय आरो जोङो बे गोजौनि बाथ्राखौनो शी विल हेभ रिड ए बुक बेखौ जों जुदि इन्टारगेटिभ सोंलु दिन्थिनाय जायो अब्ला जोङो बेवहायबो मोनसे फर्मेशन दङ। बे फर्मेशना जाबाय सेल उइल बे सिगाङाव थागोन, बेनिफ्राय साबजेक्ट फैबाय, बेनिफ्राय हेभ फैबाय, भार्ब थ्री फैबाय आरो जोबथारनाय अबजेक्ट फैबाय। दा बे जागोन। आरो जों बेखौ सिगांनि गोजौनि एग्जाम्पलखौ जुदि इन्टारगेटिभ थामहिनबा सोंलु दिन्थिनाय फोरमायो अब्ला बे जागोन विल शी हेभ रिड ए बुक। बेबायदि जानायाव नोंथांमोना कुइसनसिम लिरनानै ला। दा बेफोर जाबाय एग्जाम्पल। फिउचार पारफेक्ट टेन्सनि बे फर्मेशनखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो नोंथांमोना बेनि अनगायैबो गोबां एग्जाम्पल नायबावनो नाजा। बेनिफ्राय जों दा बे फिउचार पारफेक्ट टेन्सखौनो मोनसे टेबलनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। दा बेवहाय गिबियाव आं बे फर्मेशनखौ लानाय जाबाय। एफार्मेटिभ फर्मेशनखौ लानाय जादों टेबलाव फोरमायनो थाखाय आरो नोंथांमोना बेवहाय नेगेटिभ फर्मेशनखौ लानानैबो बानायनो हागोन बा इन्टारगेटिभ फर्मेशनखौ लानानैबो बानायनो हागोन। आरो जेब्ला जों एफार्मेटिभ फर्मेशनखौ लायो अब्ला टेबलखौ जों बेबायदि फोरमायनो हायो। टेबलनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों। फार्स्ट पार्सन जों बयबो मिथिखागौ बेखौ फार्स्ट पार्सनाव जेब्लाबो आइ आरो उइ थायो, सेकेन्ड पार्सनाव इउ थायो। बेबायदि आं बेखौ सिगांनि भिडिअफोराव बुजायखानाय जाखाबाय। दा जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ दिनैसो नायदो बिथांमोना सिगांनि थांखांनाय भिडिअफोरखौ नायग्रोनानै ला। बेनिफ्राय बेबायदि स्टेप बाय स्टेप नायब्लासो नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन। दा बेवहाय नोंथांमोना नुखाबाय जों फर्मेशन बायदि बेबायदि लिरनाय जादों। बेनिफ्राय आरो बेनो जाबाय। आरो जायफोर फरायसा बिथांमोना बे टेबलाव माबाफोर सोंनांगौ दं बिथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन। जेबो गोनो गोथो खालामनांगौनि गोनांथि गैया। बुजि मोनाब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहर। जों कमेन्ट्सनि जा होननो गोनां रिप्लाइफोर बेफोरखौ नोंसोरनो होनो नाजागोन। बेनिफ्राय जों दा फिउचार पारफेक्ट टेन्सखौ सोलोंबाय, फर्मेशनखौ सोलोंबाय। दा फिउचार पारफेक्ट टेन्सखौ जों बहा इउज खालामो बेनि बागै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दा बे जाबाय
use of the future perfect tense जों बहा perfect tense नि गिबि uses खौ जों सावरायग्रोनो नागिरदों दा नोंथांमोना गिबि uses आव नुनो मोनगोन इयुनाव मोनसे थांखिनाय समाव एबा बेनि सिगांनो खामानिया जोबहैगोन बे बाथ्राखौ फोरमायनो future perfect tense खौ बाहायनाय जायो नोंथांमोना बेवहाय बाथ्रायावनो मोनथिखाबाय जाय समाव भार्बनि खामानिया इयुनाव जागोन मोनसे थांखिनाय समसिमहालागै भार्बनि खामानिया सोलिगोन आरो सोलिखांनानै बेयो बबेबा मोनसे समाव जोबहैगोन बेबायदि ओंथियाव जोङो बे future perfect tense खौ बाहायनाय जायो दा नोंथांमोना एग्जाम्पलखौ ओरैबायदि लिरना लानो हायो दा एग्जाम्पलफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय दा गिबि एग्जाम्पलखौ नोंथांमोना नुनो मोनदों I shall have done this by 3 p.m. माने मा बुंदों 3 बाजिनि सिगां आं बेखौ मावखांगोन माबा मोनसे खामानि मावनो होदोंमोन आरो बिथाङा बा आङो बेखौ 3 बाजिनाय सिगांनो खामानि फोजोबगोन दा बेबायदि ओंथियाव जों बे future perfect tense खौ बाहायनाय जायो दा बेनो जाबाय बिदिन्थिफोर दा बे खामानिया थामहिनबा खामानिया सोलिथ'वाखै जागोन बे आरो बे खामानिखौ बेयो 3 बाजिनाय लोगो लोगो बे 3 बाजिनि सिगाङावनो बे फोजोबनो नाजागोन दा बेखौ बुंनाय जादों आरो बेबायदि ओंथियाव जोङो बे future perfect tense इउज खालामनाय जायो आरो जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनो हायो दा बे जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों she will have reached क'क्राझार by this time tomorrow माने मा बुंनाय जादों बेवहाय गाबोन बे समनि सिगांनो बियो क'क्राझाराव मोनहैखांगोन बा सहैखांगोन होनना बुंनाय जादों दा बेवहायबो क'क्राझाराव मोनहैनाया माब्ला जागोन गाबोननि गेजेराव जागोन दा बेखौ फोरमायनाय जादों आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लाबावनो हायो दा बे जाबाय रिमा will have had her breakfast by 7 a.m. रिमाया गावनि फुंनि खाजाखौ 7 a.m. नि सिगाङाव खालामखांगोन होनना बुंदों आरो दा बेफोरनो जाबाय एग्जाम्पल दा नोंथांमोना बेनि अनगायैबो गोबां एग्जाम्पल नायबावनो नाजा आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो बेखौ मोजाङै बुजिगोन आरो नोंथांमोना गासिनावबो ग्रामार बुकआ दङ बेफोर जेब्लानोखि भिडिअफोरखौ नायगोन नोंथांमोना सिगाङाव ग्रामार बिजाबखौबो लांफाबाय था आरो नट्सखौबो लाफा बेजों लोगोसे नोंथांमोननिबो प्रेक्टिस जागोन आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल बा गुबुन मोनसे जोङो future perfect tense नि बाहायनाय जों सोलोंबावनो हायो बे जाबाय नाम्बार 2 जों सोलोंगोन बे जाबाय इयुन बिदिन्थियाव मोननै खामानि थायोब्ला जाय खामानिया सिगां जाग्रोगोन बेखौ future perfect tense जों फोरमायनाय जायो आरो उनाव जानाय खामानिखौ present indefinite tense जों फोरमायनाय जायो दा हमना ला future perfect tense आव बा इयुन बिदिन्थियाव मोननै खामानि सोलिदों बा सोलिगोन दा बेबायदि ओंथियाव जों माखौ सिगाङाव लिरगोन बबे भार्बनि खामानिखौ जों सिगाङाव लिरगोन दा जेब्लानोखि जाय खामानिया सिगांग्रो जागोन मोननै खामानि सोलिबाय थादोंमोन इयुन बिदिन्थियाव जाय खामानिया सिगां जाग्रोगोन बेखौ जोङो future perfect tense नि फर्मेशनखौ बाहायनानै लिरनाय जायो आरो जाय खामानिया उनाव जागोन जों बेखौ present indefinite tense नि फर्मेशन बाहायनानै जों लिरनो हायो दा बिदिन्थिया जागोन बेनि जा बिदिन्थि आं बेखौ होनो नागिरदों दा बिदिन्थिया जाबाय we shall have reached home before it rains माने मा बुंनाय जादों बेवहाय मोननै खामानि सोलिदों बेवहाय जों सहैनाय आरो अखा हानाय दा बेवहाय बबे मोनसे खामानिया सिगांनो जाग्रोनायखौ फोरमायगोन जोङो न'आव सहैगोन बे खामानिया सिगांनो जागोन बे सहैनायनि उनावसो अखाया हागोन दा बेबायदि ओंथियाव जोङो बे future perfect tense इउज खालामनाय जायो आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो बे जाबाय I shall have read the book before the school reopen स्कुला फरायसालिया खुलिनायनि सिगाङावनो आं बे बिजाबखौ फरायखांगोन होनना बुंनाय जायो दा बिजाब फरायनाय खामानिया सिगाङावनो जोबग्रोगोन बेनि उनाव स्कुला खुलिगोन बेखौ जाय खामानिया उनाव जागोन बेखौ जों इनडेफिनिट टेन्स इउज खालामनानै लिरनाय जादों नोंथांमोना बेखौ मोजाङै नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय नैबे जाबाय भार्ब 3 रिअपेन्सआ जाबाय भार्ब 3 खौ फोरमायो आरो बेवहाय नोंथांमोना नै गिबि बाथ्राखौ जोङो future perfect tense इउज खालामनानै लिरनाय जादों आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो जों the train will have left by the time you reach the station नों सहैनायनि सिगांनो ट्रेना समाव खारखांगोन दा बेबायदि ओंथियाव जोङो present indefinite tense खौ जों बाहायनाय जायो दा बेफोर जाबाय uses बाहायनाय जों present perfect tense खौ जोङो future perfect tense खौ जोङो बहा इउज खालामगोन दा बे मोननै इउजेसखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो एक्सारसाइज
लाबोदों बेखौ नोंथांमोना बानायनो नाजा। बे एक्सारसाइजफोरा जाबाय गिबियाव दङ एक्सारसाइजआ बे जाबाय हि रिच होम बाय नाउ बेखौ नोंथांमोना लिरनो नांगौ। दा बेबायदि गोबां एग्जामफोराव फैनाय नुनो मोनगोन नोंथांमोना नोंथांमोननि जा मेट्रिक आनजाद SSLC आनजाद बेयावबो नोंथांमोना बेबायदि कारेक्टेन्स खालामनाय जायो। दा कारेक्टेन्सआव हानो नांगौब्ला जों गिबियावनो टेन्सनि पुरा गियान थानो नांगोन। जों टेन्सखौ मा समाव इउज खालामो बेफोरनि पुरा नलेजआ थानो नांगोन अब्लानो बे कारेक्टेन्सआ जाबाय इजि। दा बे जाबाय नैबे कारेक्टेन्स बानायनो होनाया जाबाय अनलि फिउचार पारफेक्ट टेन्सनि खौ लानानै जों बानायनो नांगौ। दा बे जाबाय गिबि कुइसन आरो नैथियाव दङ I finished the book by the middle of next month दा बेखौ बानायनो नाजा नोंथांमोना। बेनिफ्राय थार्ड नाम्बाराव दं the patient died before the doctor arrives बेफोरखौ बानायनो नाजा। आरो फर्थ नाम्बाराव दङ the birds fly before winter sets in दा बे मोनब्रैखौ नोंथांमोना गावबा गावनि न'आव बानायनो नाजा। आरो नोंथांमोना जायफोर भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनदों बिथांमोना साबस्क्राइब खालाम। लोगोसेयावनो भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना गावबा गावनि लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बयबो सोलोंलायनानै सासे साफा गोरों सुबुं जानो हायो। आरो जायफोर फरायसाफोरा सिगांनि भिडिअफोरखौ नायाखै आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो नोंथांमोना सिगांनि जा ग्रामार सेक्सन बेफोरखौ नायग्रोनो नाजा। सिगांनि पार्ट भिडिअफोरखौ नायग्रोनो नाजा। बेनि उनाव नोंथांमोना बेफोरखौ सोलोंनो हागोन। सम दङ नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायग्रो। आरो जायफोर फरायसा बिथांमोना ग्रामारनि अनगायै साइन्स बा मेथ्स बेफोरखौ नायनो भिडिअ नायगिरदों बिथांमोना जोंनि बे गोरलै चेनेलावनो मोननो हागोन। जोंहा बेवहाय प्लेलिस्ट दंखायो। प्लेलिस्टआव चेप्टार वाइज होखानाय दङ भिडिअफोर पार्ट 1 पार्ट 2 बेफोराव नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। आरो बेफोरनि जा लिंक थामहिनबा आं बेफोरनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होखानाय जादों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबानो नुनो मोनगोन। आरो नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव नुनो मोनदों assamtutor.com बे मोनसे वेबसाइट। आरो बे वेबसाइटआव नोंथांमोना थाखो जियाव थानाय गासै जा साबजेक्टफोर बे साबजेक्टफोरनि सोंथिनि फिननायफोरखौ फरानि सोंथिनि फिननायफोरखौ मोननो हागोन। जों बेनि जा खामानि बे खामानिखौ मावगासिनो दङ। स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं।